Aunty lay in. เลย ใส่ชุดเต็มใส่ชุดเอ้ยทำไมจะขนาดอ้ยอ้ยอ้ย Hello friends, good morning, welcome back to my new blog. आंनि गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ बरायलायबाय आरो लोगोसे मागो दमासिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै आङो दिनैनि बे ब्लगखौ स्टार्ट खालायगोन जोंनि गामि खाथिनि बाजारनिफ्राय। नोंथांमोना नायलांबाय थादो, बाजारखौ देखायनोसै नोंथांमोननो। बे जाबाय आनै मोनानि न', माने नेहा मोनानि न'। नै दा आं सफैबाय नैबे बाजाराव। अ मिरबाय ल ल बेनो छटासा मार्केट मागोनि। दिनै सितल ना माथाम जागोन जों बेखौ। स' दा थांफिनगासिनो बाजारनिफ्राय न'आव, माने टाउनफ्रावबो बाजार जागासिनो दिनै, खिन्थु टाउनफ्राव थांनाय जायासै दा। ओमफ्राय न'आव रिटार्न जागासिनो। अमा सावदों, अमा सावनाय जाहैग्रोनोसै आं न'आव। मा सावदोंलै? बेदर। मा बेदर? अमा बेदर। थांसै ओजोंनो ओंखाम जाहैगोनथ'। सेमारो थांनो होनदों लापु। माखौ? औ ला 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 ला। साला गोमाथार ओइनि लाफुनो फुफुनो बुरजा दंथारो। मायाव? ए होमबालाय दा जानोसै बरियानो। ओइ देनजार गोथाव माथो सोरानि। गाबोनो मनासे मनासे लाबोनो आरो जों। बग्रि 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 बग्रि। लापु मायाव थांलै? जिनि लानांगोन। मानो? हो? मानो? अमा जानो न'? अमा जानो। अमा जानो? ए नै रिमि मोना फन हरदों नै। मागोनि सफैलायबाय जों दा गुमि मोननाव नै बेदर जानो फैलायबाय। बेदरनि लकेसनाव सफैबाय जों, बेदरनि मोनसे बानायगासिनो, बेदरानो एवगासिनो। Oh, look at him settle into it. Oh. खाबाय खा खा खादिसिना। बिस्थिबार थ' जों दा मागोनि बेदरबो जाखांबाय, ओमफ्राय खुमब्राजों दाउजोंबो ओंखामबो जाबाय। जानानै दा थांफिनसै जों न'आव। आं दा न'आव सफैबाय नै। ए अरिया अरिया आयो अरिया अरिया ए लिचि बेला बेला कक बेला मिकी नै मिकी मिकी बे मिकी मिकी मिकी। दा नारिखल दाननि आं। इसोरलै यां बेसोरलै बेसोरलै। हाजो बुरि। हाजों बुरि ज। हाजो बुरि। ए से ए मानो बुद'? आं मोनखाबाय, आं मोनखाबाय। जाय लुगैबाबो सावैसो, थुयै थुयै सावना जा। अ आं हले होला सावनानै। अ, आं हले बाबायनो सावना होनो। ए मोजां खन देलाय। आरोबाव आरोबाव। गुनगुन बादालि। दैमा बारनायनि गुनगुन मातारि। So friends, दसे आङो माने बेदर सावनानै जाखांलायबाय आयंमोननाव दसे, ओमफ्राय दा थांगासिनो आङो आनैमोननाव। माखासे मा मा बानायदों, मा मा बानायखै नायना फैनोसै, नोंथांमोननोबो देखायना फैनोसै। बोरो बेदरा बोरो बिबुआ जा बिबुआ। एनटेप। लाबोदो फिल्मखौ। एनथाब मा मा होनोथाय, अबाव मा मा होनो। गुड मर्निं। दा आङो साहा लोंग्रोना लानोसै, साहा थाव फिथा ओमफ्राय आरो एन्थाब फिथा। नोंसोरनिथिं मा मा होनो मिथिया, जायखिजाया आं दा लोंग्रोना लानोसै। अमा बान्दार दिनैनि खानाया। अलिय जोंहा बेलायनि न अलिय न अलिय बा माबा अलिय अरिय अरिय नोंनि नामा अरिय न अरिय न। जों दा थांगासिनो आब' गुमै मोननाव। जोंहा फुफु जाजा गिदिर दङ, लाफु दङ, इयां दङ। मा जादोंलै बाबा? नोंनियाबो पेकेट दे एखेमोन दे। मागोनि एसे बेरायनो थांगासिनो, माने बिराद गोबाव जाबायमोन गुमै मोननाव थाङियाथ', बेहायनो थांगासिनो। दिनै नुफेराखैनो सोरबा सोरबा। मायालै दा जों थांबाय थानोसै, थाव सोना लाग्रोनोसै। अखासो हागोन नामा, खोमसि खोमसि जाबाय माथो। हायालै हाया। ओइ नैथि नुगासिनो। खोमसिसो जाजोब्बाय माथो, मोनाबाय। मोसौबो लांगासिनो नै मोनफैबाय दे नै गुमैमोननि न'खौ। बापारे आलासि गिदिरफ्रा। गिदिर गिदिर जोब नुवाखै आलासिरा। मा मा मोनजाखोलै लाफ'? मा मा मोनजादों? एन्थाब एन्थाब। आरो दै। यां मा जादों नोङो? आरो एन्थाब फिथा। साहा। दादा। थादो थांनोसै। बाय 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 बाय। जा जा न'आव थांगासिनो, साहा फिथा जानानै बेदरबो जाबोबाय एसे। स' जों दा फैनानै मथङा सक सफैबाय न', ओमफ्राय बिथिं नेहाया मैगं लागासिनो। गाबोन पार्टि दं नामालाय मागोनि लोगोफोरजों न'? न' नों खाना जाया? नों बेदर जाया? जाबाय आना नलै थांसै फैगोन थांबाय दखानाव थांसै बाय आनायन ओइ दखानाव थांदो, दखानाव थांसै बाय आनायन नलै नायनो फैगोन र' फैसिगोन थांसै। ओमफ्राय ओइयाव दं, ओइयाव दखानाव माबा लायदो, दखानाव दखानाव माबा लायदोलै, थांसै ना। खर' सादो बख' दे, खर' सादोबा बख'। टपिखौ गाननो ना बख'नो? गान दे, दे गान। फैयालै दाबो फैया। फैगोन र' फैगोन र' दं दखानाव। दा जों न'आव थांसै न'। दा न'आव थांबाय थानोसै जोङो दा न'।